हामजाकपुनो निनी नैतिक नचुं हामजाक माया जोंनि जातिनो ध्वंस खालायै बांलादेशनि फायनाय रबाय पूर्वांचल दखल खालायनानै निनी जे बाखा वानथुकमानि एक धर्म एक कल्चर एक जाति एक भाषा अबले भारत संविधानो अब सुइजाख्रै भारत सरकारनि कन्स्टिट्यूशन अंख्लाय सेकुलर नों जे धर्म खालायदि जे कक्सादि अब नोंनि अधिकार दङ बायदिबाबो yang थाङै चिनि अरनि बांलादेश बरक बाय पूर्वांचल नो नॉर्थ ईस्टार्न नो ब्राउन सबसे गाहाम बरक ट्राइबल रक नो शासन सुसन खालायनानै गाहाम दिनै बाराव दिल्ली सालाय ब्लेबराव अब नों आंबो सेनाय दे गसाय आं खालाय जों रागै दाबो जों खालाय दं मानि अब नोंनाव सापर्ट मारिनाय एवं जेकुनु सिद्धांत दंथं जों अबनो कार्यकारी मा खालायनाय अबनो आंनि जतन अनुरोध एवं तिनि दुमासुराव जों जेखौ थुमलाय मानि अब हायतैनो जों जागा जागा थुमलायै सिटिजेनशिप बिल अब बनो जों एकबार तलाखि खालायनाय नांनाय अबनि बागै जतन नराव खास राङै दंदि अरक किसि कक बर बुचियाबो दंनाय जोंनि दारलंनि कक बायकिसो सानाय